Bodoland Hemram, welcome. Thank you. ओइ डार्लिं नायदो हनै बड'लेण्ड हेमब्रमा सफैबाय हनै नायदो बिथिं नायदो ओइलाय मेडामा जोंखौ बिराद अनोमोनलै बुवामोन बारा जोंखौ ओइ गबायसो नामालै बिसो हेल' लोगोफोर सानजौफुनि गाहाम हामलायनायावनो रेसिपिनिखौ नोंथां बयनिसिमबो जासिहरग्रोनाय जाबाय थ' लोगोफोर दिनै जोङो थांगासिनो हाबा जाहैनो नै मिस्टार रबिन हिज गारि सलायबायिं एन्ड आइ एम जबायिं हियार जिरायबायिं एन्ड वी आर गोइं टु उदालगुरि ओमफ्राय नै बिराद तारातारि हाखु दाखुआव फैनांबाय ओमफ्राय एसे नेनांबाय बेबो थ'दो थांनोसै जोङो उदालगुरिनि बाथाबारि होननाय गामियाव दिनै हाबा जागासिनो थ'दो थांसै थ' बेबायदिनो बैग्रि बिलाथिखौ जायैनो जोङो सफैबाय उदालगुरि ओइलाय जोंना खान्थाला नेगासिनोमोन ओइ खान्थाल how are you? I'm fine. आजालायसै बिया मिथिबायना सिख्लाफोरखौ नायहैसै जोङो थ' बेनो जादों उदालगुरिनि मेन सारियालि पुलिस स्टेसननि खाथियाव लोगोफोर we are waiting for one train ओमफ्राय नै बेचेरि एसां गोजाननिफ्राय थाबायबोगासिनो हनै गिफ्ट लायै आंनो हर गिफ्टआ ओइ र' आंनिसो बे गिफ्टआ मिथिबायना आंसो लानोसै एन्ड सी इज मिस सुनिता दा जोङो थांगासिनो ओमफ्राय उखैनायालाय उखैबाय थांनानै एखेबारे जाब्रेहैनांसिगोन जोङो नामा आंथ' उखैखाबाय जों गासैबो उखैखादों डाइरेक्ट ओंखाम जाग्रायावसो हाबहैगोन ओमफ्राय गोदान सासे दोङो बेहालाय उखैदोंना उखैयाखैथाय उखैदों उखैयाखै बेहालाय बिराद उखैबाय फुंनिफ्रायनो गैया थ' लोगोफोर जोङो सफैबाय एखेबारे बेनो जादों मामोन बाथाबारि मानि बाथाबारि ब्रा खोला बाथाबारि बे बाथायालाय मा बुस्थु बाथा माने बिराद बाथा दंमोन आगोलाव मा बाथा दंफां बाथा बिफां बिराद दोङोमोननो बिनिखायनो बाथाबारि माथो बेन पार्टिफोराबो सिरि ब्रा माथो हाबायानो नोंखौलाय बोरै नांगासिनो सिरि ना गासैबो सिरि र' जोङो हाबसै नै सफैबायानो एसे गेटआव फट' लाग्रोनोसै जोङो नै नायदो दायो जोङो हाबसै र' Lei. Mata sinai faibai na. Sunita. Maybe जों बेदि हाबसै ओमफ्राय माथो one of the first guest. Here she is. Welcome. Thank you. Bodoland Hemram, welcome. Thank you. लोंला माथो ओंखाम जागोन दे माथो आलासिफोरनि गेजेराव एसे जोंनो फार्स्ट नामा थायो माथो नै कास्टमारानो गैथ'वा दायो आलासिफोराबो सफैथ'वाखै नामाथाय जागासिनोसो जोंसो एसे लेट जों एसे बाहेरायाव थांना फैसै मोनफैबाय सफैबाय हय माथो एखेबारे फेक्ट्रिसो बेयाव जोङो फेक्ट्रिनि गेजेरजोंनो थांसै ओमफ्राय नै बिराद बरियाहैनो फ्राय खालायगासिनो ना नंगौ नामा थेंक इउ दे ओइलाय जोंना ट्राइ खालामगासिनो दे गबायसो नामालै बिसो बेन पार्टिफोरा ओंखामसो जाहैदोंमोन बेनिखायनो सिरि ओइ এনেকে फुहे কৰিব লাগে কৰচোন हागोन आंजों हागोन ओइ आस्ते
এই আমার খুড়াও বলে চিনি পালে आरो ना इउटिउबाव ओरैजायनि जिरायनायनि जायगा ओमफ्राय बेनो जादों साहा लोंनायनि जायगा एन्ड नै जोंना साहा लोंगासिनो हारसिङै ओमफ्राय एन्ड नै बेबो हेल' मिस हेलौ आंलाय बिबारखौ हरलै आंखौलाय मानो लागासिनो बेयावलाय आं होआ मा अबसे आंखौलाय जेरावबो लाफाखायोना जोङो सिगांनो ओंखामखौनो जाग्रोनोसै ओमफ्राय नैबेनो नामा मेनेजारा नै मानसिफोरा बिराद सिरि सिरि जाखुमागासिनो हा सबाय जाथ'लालै अ बिसोरखौथ' माथो लोगो मोनबाय थादों एबार ओइ टंलायावबो लोगो मोनदोंमोन नामाथाय बे केटारिं ग्रुपआनो जादों खासिबारिनो दाउला खासिना अमा खासिथाय खिन्थु होबाय आरो बिराद मोजाङैनो रानगासिनो अमा जायासो साननाय आङो खिन्थु अमा मोननैखौबो जागोन आङो खम नामा एसेल' लाजिनोबो रोंखायोलै आङो बिनानै जाखायो आंथ' बेसो लाजिदों नामाथाय नोंलाय मा बेदर जाखाया पनिर जागोन खाथ्रासोलै बियो ओइ बे वेडिं हलाव रावबो गैथ'वा मानोना हौवा हिन्जाव जागासिनो ओंखाम नायदो उनथिंनिफ्रायसो खेबखुमा हरबायलै आङो लोगोफोर मानिमुनिबो होबावदोंसो जाखाबाय नै बिसोरनो नै बालायलायबाय ओंखामखौबो जाखांबाय दायो खिन्थु दिनै आङो गयखौ जाथ'ला ओंखाम जाखांनानै दायो लोगो हमहैसै आरोना हिन्जाव गोदान हौवा गोदानखौ जोंहा ब्रादार Thank you for coming. and blessed married life sister blessed married life नोंखौबो congratulations जाहाथे थाबनो थाब जाथोंसै सेल्फिल' दे मालाबोखो बेलाय मा दै दरानो दै गुदुं गिलास आरो दै आंलाय सानदों आरो बेलेग थान्दा दैसो लाबोदों नामाथाय सानदों आङो अबसे बेफोर एलाउड गैया बेयाव ओइलाय नै मादैयानो जादों माने दरानि बिमा आरोना बेनिफ्राय माने बिमानि बिनानाव आरो नेक्स्ट दुइसिन बे सेकेन्ड आरो ओइलाय बोरो नै दरानि बिमा बिनि उन्दैयानो जादों ओइयाव एसे दोङो ना बिखौ लिंहरला आंनो थांनानै फैसै आरोना नै बेनो जादों सेकेन्ड आरोना सेकेन्ड बिनि उनाव आरो थांसै थार्डनियाव थांसै र' नै बेनो जादों 3 नम्बर बिनि उनाव 4 नम्बर ओमफ्राय गैला बिब' बिनानाव साब्रै आरोना थ' बिमाखौनो सोंसै दरानि बिमाखौनो माने रंजानाय मोनदों दा बिहामजो मोनबाय ओमफ्राय बिहामजोआबो प्रफेसारसो मानोना फिसालायाबो माबासोना भेटेरिनारि डक्टर बिराद समायथारदों आरोना अके जोंनि डनफोरा मा खबर मोजां ना नै जोंना सिख्लाफोरा बिसोरसो आसोल सिख्लाफोरा आंनि बावहारि आंनिया गैथ'वा हाबायानो जायाखै आङो एसे नागिरना हो फिसौफोर दोङोबा माथो सबे हेल' जानो सबे हेल' जानो बरिया लागे ओमफ्राय नै बिसोरबो रोंखायो हेल' दे नोंसोर बुंलाय हेल' सासे बुङाखै ओंखाम जाखांनानै आरो फैबाय जोङो सुसाना मोननाव ओमफ्राय नै गय जानो थाखाय आरोना नै
लोगोफोर Tamu. बेनिबो मोनसे चेनेल दं आरोना मा नाममोन Susana di Mariano. सुसाना दैमारियानो थ' बेनिखायनो नै नायखा मानसियाबो बिउटिफुलखा ओमफ्राय मोसानायाबो बिराद मोजां मोसाखायो बेनिखायनो बिनि चेनेलखौबो थांनानै एसे नायहैदो आरो फेसबुकाव बिराद मोजां मोजां मोसाखायो ओंखाम जानो हानाय माथो डाइरेक्ट ओंखामाव लांदों बेलाय बेबो बिउटिफुल आरोना बेबो बिउटिफुल नङाबा बे गोसोआ गाज्रि मोनगोन ना आंखौबो हले बिउटिफुल बुङाखै होननानै बेलाय नै दासो मिनिदों लोगोफोरथ' दायो जोङो थांसै ओमफ्राय टाटा बेनाबो जाहाथे हाबाया थाबनो जाथोंसै मानोना बिदाहाथ' जाखांबाय दायो बिनियावसो टारगेट आरो दायो ना आदसा आदसा माबासो मोनबाय थायो नायबाय थायो इउटिउबाव ए दिनै लोगो मोनबायथ' रायजो राजा नोंथांमोन आङो बिराद गोजोननाय मोनदों मानोना बेयाव फैनानैबो गोबाङानो माने बङाइगाव साइडनिफ्रायबो फैदों थ' लोगो मोनफैदों ओमफ्राय बुंदों आरोना भिडिअ'आवसो नुबाय थायो दायो लोगो मोनबायथ' बेनिखायनो नोंथांमोना अननाय होनायनि थाखायनो सिनाय मोनदों नोंथांमोनखौ आरोबाव साबायखर बावो थ' दिनैनि भिडिअ'खौ एसेबावनो दोनथ'नोसै थ' लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ' तब तक के लिए टाटा बाय बाय गोजोन्थों